बैनो खंख्लाया हापां बैनो सुवाद खंख्ला थाथ'ब्रा थाथ' तात लोखि सारा थाथ'लाय आयु खंख्लायाबो साइकेल सलायलायथारो दिनैसो नुबाय आं थौलाय दस्ति नायनि बे खंख्लाया बहा थांमारदों औ थौमार खंख्ला दानसोरां हराव अखाफोर गावदाङा दानसोरां हराव अखाफोर गावदां गसाइ आं जेखौ नुदों नोंबो बेखौनो नुदोंना हापां सन्दला माबा हाराफोरानो मोसालागासिनो गसाइ ना जौ फेनानैसो माबा नुला जुबखोब्रा जियानो जादोला बिसोरनि मोसानायखौ नायनि दे अले खंख्लाफोरनि मोसानायखौ नायनि दे गोसो बोदोर जायो आंनि मानोबा नोंनि महरा गाज्रि मोना दे रायजोफोर मिनिनो ओंखारदों आं एसे सासेना हौवा गोमादोंब्ला सासेना हिनजाव गोमादों गोमा जाग्राजों गोमा जाग्रा ज' नायगिरलायदों ओमफ्राय गोमाग्राफ्राबो ज' गोमालायथोंसै आरो सन्थ'ला हापां थफिराम नोंखौ जों मिनिनो थाखाय लिंहराखैथ' मानसि नागिरफानायाव हेफाजाब होनोसो लिंहरदों नागिरफागोनब्रा माखौथो टेनसन लादों नोंसोरलाय मानसिफोराथ' हाग्राथिंसो मोनहैबाय खोमा थिगबो गैयालै जौ लोंबाथाय हाग्राथिं थांग्रा नेम दंखायो सन्थ'लाना थेवलाय हाग्राथिं खेबसे थांनि हाग्राथिंनो लांगासिनो दं आं खंख्लाफोर जोंखौ सिगिनांलाहाय बोरैबा नोंसोरनि मोसानायखौ नायफैफ्लांबाय जोंखौ निमाहा होदो दे दस्तिफोर निमाहा होदोब्रा जों बोरैबा गोलखियावनो मिस्टेक खालामफ्लांबायलै हाबां मेगन मिसिदो हाबां मेगन मिसिदो दिनैबो जों गैला आया माब्रै सानैबो ज' थाफैखो बेवहायलाय आं बुंनायानो जामारबाय दा गोमा जाग्राजों गोमा जाग्रा ज' नागिरलायगोन गोमाग्राजों गोमाग्रा ज' गोमालायगोन होननानै जामारबायसो हापां सन्थला सन्थला हापां सिखारदो नाजुबदा मानो सिखाराखै बिसोर थफिराम सन्थलाखौ नों थिखांदो दे आच्छा जागोन मानसिफोरानोथ' मा जामारखोथाय गोदाव सोरावलै बोरै हाग्रा बारियाव मोनफैखोब्रा बिसोरलाय ओइ उनाव सोंबाय थादो दे बोरै हाग्रा बारियाव मोनफैखो मानसिफोरखौल' लानानै थांनोसै बेखौनो खालामनोसै गारिनिफ्राय ओंखारदो फैदो न' सिङाव आफाया नेगासिनो दङ बियो नोंनि नोम्फाया नेगासिनो दङ नालाय थांनो बादों आं न' सिङाव थाङाबालाय बहाथो थानो फैदो न' सिङाव देवबार आं थांनो बादोंमोनहाय न' सिङाव दानसोरां मानो थांनो बानांगौ जाखो फै गावनि न'आवनो थांनो बायो नामा आं बासोदोंमोनहाय न' सिङाव थांनो बे न'आ नोंनिबो न' बेनिखायनो जेबो साननाङा नों बुंबाय नालाय थांनोसै आरो दे फैदो आं बादोंमोनहाय थांनो जेबो नङा दे माबाफोर उसुबिदा जायोब्ला आं दं आयौ बाला बिफानिख्रुइ फिसालायासो मासे बुजिसुला आयौ फिसालाखौसो मोननायमोनब्ला फैदो न' सिङाव मा सानबाय थाखो औहाय आंबो मा सानोथाय दसेनो थुदो न' सिङाव आयौ बाला बे न'आव सानबेसे थानांगौ जाखो दिनै हरसेखौ जेने थेने थानोसै गाबोनो ब्लड लांनोसै दिल्ली माद्रासफोराव हाफां हरनाय फैसाखौ लानानै होलांनोसै नैबे आमुखि देदिया ओइ जारौ मा एसे गोबाव जानाय थाब फैनानैलाय मा खालामनांगौ दे मा राव जाखो बेलाय सासे हाबा जानाय हिनजावा मालायनि न'आव बिदि गोबाव थाजायो नामा ओंखाम गोरलै जानायानो इसिबां गोबाव नामा माथो खालामबाय थानाय मानसिफोरजों एसे डायलग मारिदोंमोन आरो
इसिबां गोबाव डायलग मारियो नामा मा डायलग मारिनाय ओइ बाथमिस बोराय नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो दे नोंहा बुरै गेदेर दंखायो बुरै गेदेरजों थानो हाया आरो आइयाव इसिबां गोरा गावनि फिसायजोंनो हो ओइ बोराय गाबोन समफोरनो जमराजाजों लांजाहां मानसियानो इसिबां दुगा जानाङा दे मा होनखो नों आं जमराजाजों लांजाहां नङाबा माथो बांद्राय उल्टा होननाङा नङाबा आंजों नङाबा नोंजों माहाय ओइ बोराय नोंजों मा नैबेखौ नुदों हो नैबेखौ ओइ बाथमिस थाइजौखौ हे बोराय बे थखन गंसेखौ लानानै इसिबां दादागिरि ना नों आंथ' जेबो दादागिरिखौनो देखायाखै देखायनि नामा गोदोनि सेंग्रा समनि जसखौ देखायनि नामा देखायलाय आंबो नायनो नै बांद्रायबा आंजों आयौ बाला बोरायनो इसिबां जाथारदोंना नों दे बाथमिस बोराय नांनोबा नांनो होनखा नों बायदि बोरायखौ मोस्रोमनि देहा लानानै इसिबां दुगाना नों आइयाव गावनि फिसायखौनो मोस्रोमनि देहा होननानै बुंबाय नों औ बुंबाय आरो दे नांनोबा नांनो होननानै बुंखा दे बुलायदो नामा बुलायनो फै बुलायनि हाबाब मा एसे दावराव दावसि बेवहायलाय ओइ बुरै नुबायना नोंनि बोरायखौ मा एसे बाथमिस लानानै थांनोबा थांहाय नङाबा आंजों फुटबल जोनाय बायदि जोग्लिजोबगोन हा बोराय नोंहालाय मानोथो एदावबाय दं आं एदावाखै बेखौ हर जाना फैनायनि थाखायसो सोंथि खालामदों आं बाथमिस बोराय थां बुरैजों थायथां आंनि खाथियाव दाफै हा दावराव दावसि मानोथो खालामबाय थानांगौ बे हरावलाय फैदो बोराय दिनैबा हले गबाय नों नेक्स्ट बारावबा हले गला दावस्रि देलाय आंनि फिसाया नोंनिबो फिसाय बेनिखायनो मान हो नै दरखा नांदों बे बाथमिस बोरायखौ मान होनो सिख्ला गोरलै मोननायखाय बिराद मोजां जाबाय सानाखैमोन बियो सिख्ला गोरलैनि जायगायाव दावस्रि देलायखौसो मोनबोदों दावस्रि देलायखौ अब्लाबो गावनि फिसायखौ मान होनांगौ मोजांबालाय मान होगोनथ' आरो बे बोराय खरलेबखौ फान्थाव सावनाय महरखौ मानो मान होनो आंलाय मा फान्थाव सावनाय महर जालाबायनांगौ जाखो दालाय नङा नोंनि बोराया फान्थाव सावनाय महरसो दे जाबाय थाब उन्दुदो गाबोन फुङाव सिखारनानै माइ जावनांगौ आयौ बाला माइ जावनांगौ औ गाबोन फुङावनो माइ जावनांगौ बेनिफ्राय माइखौ मिलाव हैनो लांनांगौ थैबाय दानाबा आंथ' जेबोखौनो मावनो रोङाहाय दा मा जाबावनांगौ जाखो दे ए बारा सानबाय थानाङा आं फोरोंगोन आयौ बाला गावनि बिहारिखौनो माइ जावनो फोरोंनोसै आरो अ आच्छा आंखौ माइ जावनो फोरोंदों नों बिनिखायसो माइ जावनो रोंब्ला आंखौ सामफ्रामबो रुवाथि बायदि बाहायगोन नङा होमबा नङा नों गोरोन्थि बुजिदों दे नों थाबल' उन्दुदो आयौ बाला आं गाबोननो खानोसैहाय जागोन जाबाय थागोन खुलुमबाय लाब्रा बड' निउज चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय नै स्टुडिअ आं दङ बमब्रमा बयनिबो आगोमा दिनैनि गाहाय रादाबावनो दङ गामि ओनसोलाव मोननाय अन्थाइनि दै आरो बिनि हौवाया बैनि हिन्जावखौ बैनि हिन्जावा बैनि हौवाखौ लाखानानै खारनाय नोंथांमोनाथ' मिथिखायो दासान्दि जोंनि बर' ओनसोलाव गोबां अन्थाइनि दै मोननाय जादों थिग बिदिनो लाब्राफारानि सासे आइजोखौबो जोङो अन्थाइनि दै मोननाय सिमां नुदों होननानै जों खोनानो मोन्दों सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे बुरैयाबो साननैसोनि उनावनो अन्थाइनि दैखौ बयनोबो राननानै होसिगोन होननानै जों खौरांगिरिनिफ्राय खौरां मोन्दों आरो नैथि गाहाय रादाबानो जाहैबाय सानै बिसिगिया गावबागाव बिसिगिनि हिन्जावखौ लानानै खारनाय सासेया सासेनिखौ आरो सासेया सासेनिखौ सोलाय सोल' लानानै खारदों आरो खारनानै तामिलनाडुआव ना आदार हैनो थांदों होननानै जों खोनानो मोन्दों बाथ'रिफोरखौनो नायजालालै अखा नायबानो सासेया सासेनि हिन्जावखौ सासेया सासेनि हौवाजों खारनाय बेफोरल'सै मा जाबावनांगौ जाखोब्रा मालायनि हौवा मालायनि हिन्जावफोरखौल' मोजां नुग्रा जाथारबाय नामाब्रा मेगनफोरालाय बेसे मालायनि हिन्जावफोरखौ एसे मोजां नुसिन मारो ओरै फैलाय
नोंनि अनगालाय सोरथो दङ बेवहाय हा सोर दंबावो नोंनि अनगा आथिबार थाइबानि लार' मामोन आफा दाउदै आरो लाथिख'आ नोंनि फेभरेट नाम्बार नङा होमबा बेनिखायनो नों जेब्लाबो इउनिट टेस्टफोराव दाउदैल' लाबोयो नङा होमबा फरायनो खोन्थाबा मानो फराया नों एमाव बेटा हो फरायनो खोन्थाबा मानो फरायनो बायो नों एबार जुदि फरिखायाव दाउदै लाबोबावबा नोंखौ हाबा होगोन आं नंगौ नामा आफा फरिखायाव आं दाउदै मोनबा आंखौ हाबा होमारगोन नों बिदिब्ला दाउदैखौनो दैबो दैबासो लाबोनांगोनलै बा हाबा जानो गोसोथार माने गावानो होनबाय फरिखायाव दाउदै मोनबा हाबा होसिगोन होननानै बेनिखायनो सोंबाय आरोलाय साला हाबा होगोन होननानै बुंब्ला फरायगोनसो सानदोंमोन आं उल्टा खुसिसो जाबाय माथो आंनिनो थै दं आरो सुवादनाव आफा मा सानखो एबार जुदि फरिखायाव दाउदै मोनबोयोना बखालि खालामगोन आं नोंखौ मिथिबाय माखौबा बखालिसो खालामनो नागिरलायबाय आरो बखालि जानो बादोंब्ला दाउदै मोननायनि सिगाङाव गन मोनसे लानानै फै खोनाबायना आं मा होनदों औ जौसे नाम्बार लानानै फै होननानै बुंदों नोंथ' दाउदैल' मोनबाय थायोना बेनिखायनो एबारबा हले 1खौ सिगाङाव दोन आरो लाथिख' मोननैखौ उनाव दोन मिथिबाय जागोन दे नङाबा दाउखा राजा आरो अफ्रि रानिखौ नोंनो गुमबाय थानांगोन जागोन फरायगोन दुखुथिया जिउ जाला जेब्लाबो सुख शान्ति थानोनो मोना दुखुथिया जिउ माइजे दुखुथिया माइजे दुखुथिया बखालिल' दोननो नागिरो आंखौ गोदोनि इसोर नुदों आंखौ आंनि बे दुखुथिया जिउखौ मा एसेबां दुखुथिया जिउ आंनि दुखुथिया जिउ हामा दुखुथिया जालायखो बेहालाय बे बेटानि नाटकखौलाय माथो बुंबावनांगौ जाखो दानिफ्रायनो बिदिबा देनां सेंग्रा गिदिर जाबावबा मा जाबावगोनथाय आरो बिसोर सानैयाबा मा जागोन बेनिखायनोथ' आखल आखुफोरखौ उन्दैनिफ्रायनो एसे नोजोर होखा फोरोंखा आखल आखुखौ फोरोंनाया आंनिल' खामानि आरो नोंहा जेबो दायथ' गैया होमबा आंनावबो दङब्रा आंनावबो दं ओमफ्राय नै मैया हराव ओंखाम गोरलै जानो फैग्राफ्रा मा जालायखो बहाबा खुन्थेंना थायाखैथ' खुन्थेंनाथ' थायाखैनो बहाबा हाग्रा बारियावसो मोनहैदोंनो हाफांजों सन्थलाजों दा जेबो रायलायाबो मायाबो ओमफ्राय मानसिफोरानो रायलायनोनो रोंलानो आंगा आंगिसो जानानै दा हस्पिटालावसो दोनहैदोंनो सानैखौबो मा राव जाखो बेलाय मिनिथावाबो रागाबो जोंथावाबो आंथ' बेखौनो सिन्था खालामगासिनो माब्रै हाग्रायाव मोनहैखो बिसोर सानैबो माथो मानसिफोरालाय ज'सो थांदोंमोन ज'सो थांनायालाय बोरै जौ फाग्ला फाग्लि सानैयालाय हाग्रायाव मोनहैखोब्रा मानसिफ्रासो हाय नोंनाबाथाय बांद्राय सानब्रायो माथोलाय माब्रैथो हाग्रा बारियाव मोनहैनानै बेफोरबायदि आंगांगि जागोन ना थायखो बिसोरलाय बेखौनोथ' थांलाय खबर लानानै फैलाय र' आं दाहाय खबर लागोन दा टाइम गैथ'वा आं सेक्रेटारियेट अफिसाव थांनानै फैग्रोनि दे बिदिबालाय आंनो खबर लानानै फैनोसै देलाय नोंनो थांग्रोलाय जागोन दे शाला मा राव जाखो बेलाय ओंखाम गोरलै जानो थांनाया हाग्रायावसो मोनहैनाय बिनिफ्राय आंगांगि जालायनाय मा मैया राव जाखो बे राव सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय थांनानै नायहैनोसै आं डाइरेक्टनो नोंथां नारजि हुदां खोन्थादो जाथाया बोरै बेफोरबायदि जानो मोनखो बुमब्रमा रेकर्ड खालामालासिनो रायलायजागोन नामा नोंथां आं सासे रिपर्टारसो बेनिखायनो माखासे रिपर्ट कालेक्ट खालामनांगौ आंनि डिउटि दे नोंथाङा खोन्थादो माब्रै बेफोरबायदि जानो मोनखो मानो हस्पिटालाव लाबोलायनो मोनखो बाप्पा बम्ब्र खालि प्रफेसनेल ल'थासै माथोलै मानसियालाय दे नोंथां मोजाङै खोन्थादो माब्रै बेफोरबायदि जानो मोनखो जाथायाथ' ओंखाम गोरलै जानो थांदोंमोन ओंखाम गोरलै जानो थांनायाव गोबाङानो जौ लोंदोंमोन गोबाङानो लोङाखैमोन बे जौ लोंनायजोंनो मानसिफ्रा बहाबा खारलाबायनानै दा मानसिफ्रा एसे हुस गैयै जानानै दं आच्छा बिदिब्ला नोंथाङा सानो आरोना जौ लोंनायनि थाखायसो जादों होननानै ओहो आं बिदि सानाखै आं बुंदोंल'सो जाखिनि जाथाय जादों बेखौसो आं गुवारै बेखेवनानै होदों बाथ्रायाथ' एखेयानो जाहैबाय नङा होमबा जौ लोंनायनि थाखायसो जादों आं नोंथांनो जा खोन्थानांगौ खोन्थाखाबाय बिनिफ्राय आरो आं जेबो खोन्थाला न' कमेन्ट दे नोंथां बेखौल' खोन्थादो जौ लोंनायनि थाखायसो गासिबो जाथाया जादों नङा होमबा आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्लाथ' नोंथांमोना एमएलए अमा राजानि न'आव ओंखाम गोरलै जाहैदोंमोन नङा होमबा स' नोंथांमोना मा सानो अपोजिसन पार्टिनि माबा मोनसे खैसार सानाय होननानै सानो नामा थोद बेफोरखौबो पलिटिकेलजों रुजुयो नामाब्रा मालायफोरा गाहांनाय गारायाव संख्रि गारलानानै होयोब्ला बे गदि मिडियाफोराना रिपर्टारफोरा सैमाखि जानाय रिपर्टारफोरा खायसेया साला खुख्लाब खुसिसो गाराय खालामनानै होयो हनै बम्ब्रमानि आखलाबो एखेथार जिहेतु अमा राजाया सासे एमएलए बेहा गोबां सुथुरबो थानो हागौ बेनिखायनो नोंथाङा सानो नामा अपोजिसन पार्टिनि खैसार सानाय होननानै थोद मैखुन फाग्ला जानानै फैदों बायदि मोनबाय आं बम्ब्रमाखौ गोदाव सोराव बाथ्रा सोङो आसलथे मा जामारदोंलै मा जामारदों नोंनोलाय मानो नांगौब्रा केमेरा लाना सोंग्रानोलाय है आंनि डिउटि नालाय सोंनांगौ जायोब्रा देलाय खोन्थालाय मा जामारदों केमेरामेनखौ थिनहर होमबासो खोन्थागोन आं
ओइ नोंथां ओइथिं दसे थाहैथ'लै आच्छा खोन्थालाय बोरै जामारनाय नोंलाय माथो सुलुंनिफ्राय मिथिदोंबालाय सुलुंनाव सोङै थांब्रा सोर बियो सुलुङा थोद बुरबेक खोन्थालाय सन्थला दसथिया मा जामारदों आं नायनो मोनगोन ना मोना डक्टरा चेकआप खालामगासिनो दङ थांनो होथ'वाखै मा जाबाय थायोब्रा बे सन्थला दसथियाबो मालाय हाग्रा बारियावसो दंहैलायोमोन सानैजों माबोरै बिदि आंगा आंगि जालायनाय रायलायनो हालाय बोरै जाखोब्रा दसथि मोनालाय बाप्पावै मिथिखायोमोन माथो थेवबो सोंफैफ्लादों जे नों ओइ सुवाद आंनि डिउटि नालाय डिउटिबो मावहोलांदोंमोनब्रा बाप्पावै पेसेन्टखौ नायनो हासिगोन नोंथांमोनहा नायनो हासिगोन औ नायनो हासिगोन ओइ सन्थला मानो जेबो बुङा नोङो सन्थला ओइ सन्थला मानो जेबो बुङा हापां सिखारदो दे न'आव थांनांसिगौ बाप्पावै मा जामारदोंलै बिसोरो हो मा जामारदों डाक्टरालाय माथो जेबो बुङासैलै हा नाजुदां अन्नानै बारा दावराव खालामनाङा बाप्पावै मा एसे जिरख'नायल' फाग्ला जायखौनो नुयो बेखौनो गोसो थोग्रासो जालांबायलै माथो आंबो आच्छा नार्स माला हुस फैगोन बिसोर इन्जेक्सननि एसारा नांगासिनो दङ थाबैनो हुस फैगोन बिसोर थेंक इउ नार्स खंख्ला मोसादों मेथाइ दामदों देदों थुंगोरा गुदुं होनलायलायथारदों हापां खंखाल मोसादों लावला लावसि देमलायदों हाग्रा बारियाव हनै मुसुरलायदों सन्थला बाप्पावै मालै बेफोर मा जादों अख्राङाव बिरदों अखाफोर सिङाव थ्रोब हाबैबाय हनै साना रागा जोंबाय हनै साना जोंब्लावजोब्बाय हनै अखाफोराबो ज्राव ज्राव गाबगासिनो आयौ हनै बारहुंखाया बार बायदि सिमब्रायबाय हनै खंख्लाफोरा मोसादों खंख्लिफोरा थाफ्लि सोमावदों हनै मैदेर बिमाया मावजि फिसा नागिरदों हनै गावजों गाव सौग्रुलायदों हनै बाप्पावै मा बखिनाय बेमार जाखोब्रा आं गिबायलै ए बाबा हले साना दुंब्लावबाय हनै अखाफ्रा जि रागा जोंबाय हनै बारहुंखाया सिमब्रायजोब्बाय मा जामारखोब्रा मानसिफोरालाय जौ एसे लोंनायानो खर'आनो गाज्रि जाबाय नामा बिसोरना जानोहाय नाजुबदां मा जाखो दे बिसोरो माबा गोदाव सोरावसो बखिलाबायबाय थाबाय नै बिसोरो ना डाक्टरनि बेमार जायाखै मोदायसो हमदों बिसोरखौ मा बिसोरखौ मोदायासो हमदों बेनिखायनो बिसोरखौ अजानावसो लांनांगौ होदां फोथाया बेफोरखौ फोथाया होनबानो जाबाय खायसे बेमारखौ डाक्टरफोरा हमनो हायाथ' आरो दाथ' खायसे बेमारफोरखौ डक्टरफोरा फाहामनो हायैखौ अन्थाइनि दै लोंबासो हामदोंनो बेनिखायनो अन्थाइनि दै लोंहो बिसोर सानैनो हांग्रिमोनदि मा होननाय जादों बेफोरलाय आदा नों फोथायाबो जानो हागौ नाथाय आं फोथायो बेफोरखौ आं फोथायालै हांग्रिमोनदि होमबा मोदाय दावदाय दं होननायखौबो फोथाया आरो नों आं फोथायालै आदा इसोर दङब्ला मोदायफोरबो थायो होननानै फोथायनांगौ बिसोर सानैखौ मोदायासो हमदों आं जेबो मिथियालै बेफोरखौ आं जेबो होननो रोंला जायखिजाया बेमारिफोरा थाब हामबानो जाबाय दे नंगौ खायसे बेमारफोरखौ डक्टरा हमनो हाया बिसोर सानैखौ मोदायासो हमथारदों बे अजानाव लांदो माबार गोनां जायोब्ला आङो गिदिर डाक्टरफोराव नायहैगोन थेवबो आं अजा दावदायखौ फोथायालै इसोरखौ फोथायोब्ला मोदायफोरखौबो फोथायनांगौ होनबायना आं जागोन दे हांग्रिमोनदि अजानावनो लांनोसै आं सोमस्रि बेफोरखौनो फोथायो नामा आच्छा लोगो नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर लोगोसे मोनसे फोस्रावनाय नोंथांमोननिसिम साफ्रोमबोनि केरेक्टारफोरखौ स्पेशल केरेक्टाराव मालाबा लाबोनाय जागोन दै नोंथांमोननो बेखौनो फोरमायनोसै जेरै नोंथांमोना गासैबो केरेक्टारखौ मोजां मोनो नालाय बयबो केरेक्टारखौ जों हाइलाइट खालामनानै होगोन मिथिबायना लोगोफोर नोंथांमोना जाय केरेक्टारखौ मोजां मोनो बेफोर केरेक्टारफोरखौ सानसेयाव हाइलाइट खालामनानै लाबोनाय जागोन एबारनिफ्राय नाथाय बिदि लाबोनो थाखाय एसे सम नांगोन नोंथांमोना नेनांगोन मानो होनब्ला गासैबो केरेक्टारखौ समानैनो लांनांगौ जायो नालाय गासैनोबो केरेक्टारनि पार्ट होनांगौ जायो थेवबो अबेबा केरेक्टारफोरखौ स्पेशल माने गासैबो केरेक्टारखौनो सानसेयाव स्पेशल माने एपिसड लानानै फैगोन जेरै एमाव राजाखौ हाइलाइट खालामगोन दाउखा राजाखौ
बम्ब्रबा बम्ब्रखौ सन्थलाखौबा सन्थलाखौ साम' खिंख्रिखौबा साम' खिंख्रिखौ दुमफावखौबा दुमफावखौ बेफोरबायदि गासैबो केरेक्टारखौनो स्पेसियेल केरेक्टाराव लाबोनो नाजागोन दै लोगोफोर नोंथांमोना जिंगा सिनाङा भिडिअखौ जिहेतु जोङो 15 मिनिट 20 मिनिटल' होनाय जायो नालाय गासैबो केरेक्टारखौ सानसेयावनो होजोबनो हाया समनिबो जोबोद आंखाल बेनिखायनो नोंथांमोना नेनानै था सानसे बेलासिबाबो नोंथांमोना नुगोन गासैबो केरेक्टारखौनो स्पेसियेल पावाराव लाबोगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होनो दाबाव नोंथांमोननि कमेन्टआनो जोबोद थुलुंगा होयो नोंथांमोननि कमेन्टखौ फारि फारि नायलांबाय थायो स' लोगोफोर बाय बाय गुड नाइट नेक्स्ट एपिसोडाव सन्थला आरो हाफाङा मा जायो बेखौ नायनो थाखाय नेनानै थादो बाय बाय लोगोफोर